बिमा बिमा आं थांनोसै जाहार गेजेराव दंफां गोरान बन दाननो फैगौ दैज्लां बारनो बे जाबाय बादारि मेथाइ बेयो सारे गा पा दा सा दा पा गा रे सा बेयावनो गिदिंबाय थागोन अके खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनाय बायदिनो बर'नि खुगा मेथाइ आरो आरज मेथाइ आरो बर'नि बैसागु मेथाइ बेखिना मेथाइखौ सोलोंनायनि आङो मोननैसो टेकनिक नोंथांमोननो खोन्थागोन बेफोर बर'नि जिथु गोजाम मेथाइ गोजाम खुगा मेथाइ बा जोंनि बैसागु मेथाइ आरो आरज मेथाइ बेखौ सोलोंनांगौब्ला बे इन्डियान क्लासिकेल हिसाबै नोंथांमोननाव जुदि खोन्थायोब्ला सा रे गा पा धा सा बे सा रे गा पा धा सा मोनबा स्वरखौ जुदि पाक्का मोजां जुदि सोलोंना लायोब्ला नोङो बर'नि खुगा मेथाइ बर'नि बैसागु मेथाइ आरो बर'नि आरज मेथाइफोरखौ आरामै सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना हारमनियामाव जुदि सा रे गा पा धा साखौ जुदि मोजां उल्टा पाल्टा दामनो हायोब्ला नोंथाङा बेफोरखौबो आरज मेथाइफोरखौ आरो बर'नि बैसागु मेथाइफोरखौ खुगा मेथाइफोरखौ आरामै नोंथांमोना दामनो हागोन दायो आं नोंथांमोननो एग्जाम्पोलबो आं दायो खोन्थागोन गिबियावनो आं बे सा रे गा पा धा सा सोलोंनायनि बे स्वरखौ पाक्का मोजां सोलोंनायनि टेकनिक्स नोंथांमोन आङो मोननैसो खोन्थागोन अके मा बे स्वरा आं खिन्थानो नै सा रे गा पा धा सा सा धा पा गा रे सा अके नोंथांमोना जुदि सा रे गा पा धा नि सिंखौ रोंगौब्ला फार्स्टआवनो नोंथांमोना लासै लासै सा रे गा पा धा सा सा धा पा गा रे सा बे सा रे गा पा धा साखौ लासै लासै प्रेक्टिस खालामनानै ला जेब्ला सा रे गा पा धा सा सा धा पा गा रे सा जाबायना सा रे गा पा गा पा धा सा सा धा पा गा पा रे गा रे सा बेफोरबायदि जिथु अलंकारफोर दङ जेनेबा सा रे गा मा गा मा पा जिथु बेसिक अलंकारफोर दङ बेफोरखौ नैबे मोनबा सर बाय सा रे गा पा गा पा धा सा सा धा पा गा पा रे गा रे सा सा रे गा पा गा पा धा सा सा धा पा गा पा रे गा रे सा बे मोनबा सराव अलंकार जेसेबां दङ बेफोरखौ सोलोंबाय था सा रे सा गा रे गा रे पा गा पा धा पा सा सा धा सा पा धा पा गा पा रे गा सा बेफोरबायदि अलंकारखौ सोलोंबाय था अब्लाना सा रे गा पा धा सा धा पा बे सरा पाक्का जगोन बेफोरबायदि सोलोंबाय थाबाथाय हागोन अब्ला आं दायो एग्जाम्पल नोंथांमोननो खोन्थानोसै आं दायो एफ साब स्केल लागोन एफ साब बयनिख्रुइ इजि नोंथांमोना जुदि आरज मेथाइ सोलोंनोबा नोंथांमोना जुदि आरज मेथाइ आरो खुगा मेथाइ सोलोंनोब्ला जाय बिगिनार्स हारमनियाम दामनो रोङा बिथांमोननि थाखाय खोन्थादों एफ साब स्केला बयनिख्रुइ इजि माबायदि नाय मोनथाम गोसोम दङ मोननै गोसोम दङ बेनो जायो सा रे गा पा धा सा धा पा गा रे सा बेनो सा रे गा पा धा सा नै सा रे गा पा धा सा धा पा गा रे सा एफ साब बियो सोलोंनोब्ला आरो बेयाव जुदि आरज मेथाइ दामब्ला बे जायो नाय सापज आफा बोराइ बाथौ आफा बोराइ बाथौ जोंखौ अनसायना जोंनि सेराव फैना बे सा रे गा पा धा सा धा पा गा रे सा आरो सिंगिङाव फैयो मा सा धा पा गा रे सा गा पा धा सा बेयावनो गोसोमावल' गिदिंगोन नोंथांमोना आरज मेथाइ सोलोंनोब्ला गिबियावनो नै बेखिना माने गोसोम खिनिखौ दामनो सोलोंनांगोन गोसोमनि नैबे फार्स्ट माने गोसोम मोनथामनि फार्स्ट नाम्बारखौ सा हमनांगोन सा रे गा पा धा सा ओके आरो जुदि नोङो नैबे सि सारखौ जुदि सा हमबाथाय खिन्थु बियो चेन्ज जालांगोन
स्केलाव फैनाय नङा आरोना मा जागोन माने सा रे मा पा दा सा दा पा मा रे सा बेखौ बाहायो खिन्थु बिनि बाहायनायनि स्टाइला बेलेग दङ आं दाखालि बावैसो जाय गथ'फोरखौ आङो फोरोंदोंमोन बागुरुम्बा फोरोंदोंमोन बे आं बे टेकनिकखौ बेयाव बाहायदों माने पारिसामखौ आङो माने सा हमनानै बेयाव खालामदों बेखौ पान्जाब बेस गाना होनना बुङो हिन्दीयाव आरो जियानो जाथों दायो नोंथांमोना जुदि आर'ज मेथाइखौ दामनो सोलोंनोब्ला बे टेकनिकखौ फल' खालामबानो जाबाय गोसोम मोनथाम गोसोम मोननै गोसोम मोनथाम बेयाव बाहायबानो जाबाय होमबानिया आराम जायो नोंथांमोना आर'ज सोलोंना जोबगोन आरो एग्जाम्पल मोनसे खोनासंफै आफा खोनासंफै गोरबो खना खना गाबनायखौ बुरखायफै दा बेनो गुफुरा जेबो दाजायाखै गुफुराव जेबो दाजायाखै जाय बिथांमोना जेबो स्केलनि नाम मोनथिया जेबो सारेगामाखौ मोनथिया बिथांमोननि थाखायसो बे भिडिअआ जेनेबा दा आं दा बुंनाय बाथ्राया बे गोसोम मोनथाम गोसोम मोननै बे सायाव दामबाथाय बिथांमोना आरामसे बे आर'ज मेथाइफोरखौ आरो बर'नि खुगा मेथाइफोरखौ दामनो हागोन बर'नि खुगा मेथाइ मोनसे ओइ बिमा बिमा आं थांनोसै जाहार गेजेराव दंफां गोरान बन दाननो फैगौ दैज्लां बारनो बे जाबाय बादारि मेथाइ बे बेयो सा रे गा पा दा सा दा पा गा रे सा बेयाव गिदिंबाय थागोन ओके आरो साप'ज बैसागु मेथाइ हा सफैहां सफैहां सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय खौवौ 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 गाबबाय जेनेबा आङो एग्जाम्पल खिन्थादों गानफोरखौसो माने गोसोआव गैया दै नोंथांमोना दायो आं जिथु मोनसे फिसा बाथ्रा मोनसे फिसा टेकनिक नोंथांनो दायो आं फोरमायबाय बे टेकनिकखौ जानो हागौ नोंथांमोना बुजि मोनबाय आरो नोंथांमोना जुदि बुजि मोनाबा पिन कमेन्टआव नोंथांमोना सोंहरजागोन बेनिफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा फल' खालामनानै आंनि चेनेलखौ आरो इउटुबाव जुदि नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला स' नोंथांमोना भेलुएबल टाइमखौ होनायनि थाखाय थेंक इउ आरो आंनि भिडिअखौ नायजोबनो थाखायबो थेंक इउ